खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय सजनाजों आलुजों संनाय। सजनाजों आलुजोंखौ माबायदि सङो नायलांदो। सजनाया जोबोर गोरलैथार। दिनैनि गोदान भिडिअआ जाहैबाय सजनाजों आलुजों संनाय। सजनाया जोबोर गोरलैथार। दाना सजना आरो आलुखौ हानोसै। दानिया नायलांदो आंनि सजनाजों आलुजों ओंख्रि संनायखौ। दाना सजनाखौ हाना लानोसै। दाना सजनाखौ हानोसै। दाना सजनाया हाखांबाय। दाना फानलु गोरानखौ सोमनानै लाखानोसै आं दैयाव। हाइजें सामब्राम गुफुर जिरनोसै। सजना ओंख्रियाव फानलु गोरान होबासो गोथाव जायो। सिलपाथायाव उनबासो गोथाव जायो, नाथाय आं दिनै मिक्सारावनो होनाय जानोसै। दाना सजनाखौ सुना लाबाय। दाना सामब्रामखौ मिक्सार मेसिनाव एसे उनना लानोसै। दाना सामब्राम गोजाखौ उनखांबाय। दाना सारायखौ जानना लाबाय। दाना फानलु गोरान हाइजें सामब्राम गुफुरखौबो देना लानोसै। दाना थाव होनोसै। दाना थावा दुंबाय, सामब्रामखौ होसनसै। दाना सामब्रामा खामबाय। दाना सजनाजों आलुजोंखौ होसननोसै। एरनोसै दाना। खोबना दोनथ'बाय। दाना हाइजें सामब्राम गुफुर फानलुखौ उनना लाखांबाय। फानलुआ बांद्राय मोजाङै गेब्लेयाखै, बेखायनो सिलपाथायाव उननायासो गोथावसिन जायो। सिलपाथायाव उनोब्ला मुस मुससिन जायो। दाना संख्रि होनानै लानोसै। बेनि उनाव हालदै। दाना एरना होनोसै। दाना हाइजें सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै। हाइजें फानलु सामब्राम गुफुर होनानै एरनोसै दाना। सजनाया बिराद गोरलैथार। दाना जिरा गुन्दै एसे होनोसै। जिरा गुन्दै होनानै एरनोसै। सजना ओंख्रि संनोबा जोबोद खस्थ' नांगौ। सजना ओंख्रिखौ गोथाव खालामनोबा बिराद गोबाव समबो नांगौ। दाना फ्राम फ्राम बानायनानै एवबाय थानोसै। दाना फ्राम फ्राम जाबायानो। दाना फ्राम फ्राम जाबायानो सजनाया। दाना सजना ओंख्रियाव टमेट' थाइसे होफागोन। फ्राम फ्राम जाबायानो। दाना टमेट'खौ होफानानै एवनोसै। टमेट' थाइसे। दाना बेसर होनांगौ। सजना ओंख्रियाव बेसरखौ मिक्साराव उननानै हो। सजना ओंख्रियाव बेसर उननानै होब्लासो गोथाव जायो। दाना टमेट' होनानैबो एवबाय। टमेट' होनानै एवनानै दानिया दै होनानै फोमोन। दाना दै होबाय। दाना बेसरखौ होफानोसै। बेसर उननायखौ होनानै गोदौहोनोसै। बेसर गुन्दैखौ होनानै गोदौहोनोसै। बेसरबो उनलालायना होनांगौ नालाय सजना ओंख्रिया, बेखायनो सजना ओंख्रि संनायाव खस्थ' जायो। दसे दै रानहोबावनानै खांनोसै। दाना सजना ओंख्रिया मोननोसैयानो। मिट मस्ला एसे होनोसै। मिट मस्ला होनानै दुन्दिया होनोसै। सजना आलु बिराद गोथाव जाखायो। सजनाजों आलुजों दिनैनि भिडिअआबो एसेनोसै। सजनाजों आलुजों जोबोद गोथाव जायो। सजना ओंख्रिया मोनबायानो। दिनैनि भिडिअआबो एसेनोसै।